नै दायो ना दाननो थांनो नागिरदों सोर सोर थानो नागिरदों नायदो मानसिफोरखौ लोगोफोरखौ नै बे थांगोन सासे इनिफ्राय सासेया थांगोन नै बियो माथो बेसेबां मोनो नायनोसै दायो थांनो नागिरदों मासे नापाबालाय बोले जात्रा सौफैबायमोन सौफैनायालाय नानि जायगायाव दैयानो गैया माथो नायनो र' गाहायखै ओंखारलांनि बेयाव मोनसे एसे दै दङ मा मोनो नायनि न' लेवरा नायानो गैया सिङाव बालाबोथिया मासेसो नुहुरदों आङो नायानो गैया मा जागोनथाय मावा गोनजा बहानिफ्राय ना फैगोनब्रा बेयावलाय ओइ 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 र' फैगासिनो दङ नै इखियानो नुदोंनो मासे र' नायहैनि अबेखै अबाव हा हाब्बाय ना सिं फिसासो आरो मासे ओरै हाबबाय माला आखाइजों गोथाङैनो हमनो ना मानो मासे खारबाय बाय गुरना साबबाय मासे ओरै हाबबाय ओरै मासे हाबबाय मासे खारजा जेनबायानो माथो ओरैसो थांगोनलै ओइ कोट येते कियर मास पाथर मास तो बाद दी इफाले आ नै मासे अबाव खारखो मोनबाय ओइ मासे मोनबाय नायनो मानैब्रा मासे मासे मोनजेनबाय आरो इ मासे मोनबाय नै मोनबाय मोननायालाय दैयानो फिसा नालाय गबाय नामाब्रा एसे दै सोना हो दिखाई ना पाई के लाएगा मार के तो ये सब उतने लग रहा है दाव तो कुटी कुटी सब धरना आं हमनाय नै जात्रा खारजाबायसो नै आं मासे मोनजेनबाय बोराय नै मासे हाग्राजों माजों दंलै सोबाय नायनो मा फिसाखो माथाम जाबाय मासे थैबाय माथो
नाखौनो मोननो नागिरा माथो नै बोथियाफोरा सिं सिङाव माथो न'मा खारबायसो ओइ दे नाखौ लखबलाय बोराय दे लखबलाय माबैसे मोनखो नायनो माथो खांख्राइ गोजासो नुदोंलै खांख्राइसो बांसिन नामाब्रा नायाबो फिसा फिसाथार माथो उखौ नायनो बिलेमा बेलाव नामा है माथो औवा बिलाइसो बासर पार देलाय खांख्राइखौ एक्सट्रा नाखौ एक्सट्रा खालामनाय बाबैसिन मोनदों नायनो ना फिथिख्रि गिदिरबो नुदों माथोलै सोर हाबैसे जागोन रा बेखौलाय हा नै अरदों नामा खांख्राइ आथिं बस'नायानो आधा फवाबो जाया माथो होनायालाय आधा फवा हইব জানো ওইটা হইব না নাকি পারলাম তো দেখে দেখি